जे कार्बिया जोंनि आंगो मानसि जोंनि बिदा फंबाय जों ज'यै जों थायो जोंबो इन्डिजिनास बिथांमोनाबो इन्डिजिनास बेखायनो बे थागिबि हारिखौ सोरबाया जुदि चाइनिज गो बेक बा कार्बि गो बेक होननो हालायनाय सोर बिसोरो थिग बिदिनो सानसे समाव बर'खौ बुंगोन सानसे समाव मिसिंखौबो बुंनो हागौ सानसे समाव राभाखौबो बुंगोन गार'खौ बुंगोन आङो दाखालि बावै जोंहा जेब्लानाखि 26 डिसेम्बर खालि जेब्ला जोंहा बे 65थि बोसोर जथुम्मा जेराव जागोन बे जायगायाव सोंनायाव आं स्पष्ट बाथ्रा बुंदों बे समाव जे कार्बिया जोंनि आंगो मानसि जोंनि बिदा फंबाय जों ज'यै जों थायो जोंबो इन्डिजिनास बिथांमोनाबो इन्डिजिनास बेखायनो बे थागिबि हारिखौ सोरबाया जुदि चाइनिज गो बेक बा कार्बि गो बेक होननो हालायनाय सोर बिसोरो थिग बिदिनो सानसे समाव बर'खौ बुंगोन सानसे समाव मिसिंखौबो बुंनो हागौ सानसे समाव राभाखौबो बुंगोन गार'खौ बुंगोन बेखायनो जों बेवहाय स्पष्ट खोथा जोंखौ सोरबाया बेबायदि बुंब्लाबो जोङो बेखौ जोङो गोरलै लानो हाया आरो जाय बुंग्रा मानसि बेखौ सरकारा आसलते गोख्रों साजा होनांगौ मानोना जि हाया जोंनि बे हायावनो जुदि जोंखौ बुंनो हायोब्ला जे कार्बि गो बेक होननानै बेफोरो खुनु पद्ये बेयो गनायथावना नङा आरो बेनि थाखाय जोङो स्ट्रंलि गोनां जायोबा जोङो इन्डिजिनास पिपल्सफ्रा जों ज' जानानै जों खामानि मावगोन आसामनि थाखाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 शेड्युल बियो आथिखालाव रैखा गैया नामा सार बेबायदि जाथाय जायोब्ला 6 शेड्युलनि सिङाव थानाय जिहेतु जोंना बिटिसिआबो गोलैयो जेरै कार्बि आंलंआबो 6 शेड्युलनि सिङाव दा जोंनि बेवहायबो आसलते आसाम सरकारा जोङो दायो खावलायनांगौसो आसाम सरकारखौ जे 6 शेड्युलाव थानाय बिटिसिनि सिङाव माखासे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफ्रा दिनै बेसेबांबा लाख बिगा गुबुन हारिनि आखायाव दङ आरो आं बेवहाय स्पेसियेलि सोर दङ बेखाय बुंनो लुबैयाखै नाथाय सरकारा बेवहाय दायित्व दङ आसलते आरो बे बेलायाव जुदि जोङो दिनैनि दिनाव जुदि जों बेखौ मोजाङै जुदि मावना होलाङाबा जोंनि इयुन जोलैया खिन्थु बिराद खस्थ' मोनगोन बे बाथ्राखौनो स्पष्ट मानोना जों दिनै जि मावनांगौ जोङो इयुन जोलैनि थाखायसो मावनांगौ जों गावनि थाखाय नङा आंनि बिबान आंनि पावारा बे मालाबाबो देरसिन जानो हाया आंनि सियारा देरसिन जानो हाया आंनि थाखाय देरसिना जाबाय जोंनि इयुन जोलैनि भबिष्यतआसो बेखायनो जोंनि साननाय जोंनि मावनाय जोंनि दांनायफोरा इयुन जोलैनि थाखायसो जानांगौ आं बे बाथ्राखौ स्पष्ट भाबै खावलायदों गोबां लाइमोनफ्रानो सिटेटनि मोनसे बाथ्रा बुंबाय नोंथाङा सरकारसिम मा खावलायगोन सिटेटनि बेलायाव इतिमध्य एबसुआ आं दिनै एबसुनि बाथ्रा बुंगोन एबसुआ भारत सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायखांबाय आरो बिनि थाखाय मोनसे मोजां रिजाल्ट फैगोन बावैनो बेखौ जों मिजिंथिनो हायो आथिखालाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा दासिमबो इनक्रिज जाबोफिनाखै नोंथांमोना बेनि सायाव मा राहा लानायनि सायाव बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जि अबस्था जिनाखि थाथाय आं दहायबो लेक्साराव होनदों जे बे मोजां नङा आरो जोङो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों लाखिनांगोन मानोना बर' बिजोंनि फरायसालि थाबासो जोंनि गेजेराव बर'नि माहारिबा थागोन जोंनि गेजेराव बर' हारिनि रावा थागोन जोंनि हारिनि गेजेराव बिजों थाब्लासो जोंनि रांखान्थिया मोजां जागोन मानोना दिनैनि दिनाव 90% बर' साख्रिआवलाफ्रा फोरोंगिरि जानानैनो रांखान्थिखौ मोजां खालामनो हादों बे बाथ्राया स्पष्ट आरो बेखायनो नैबे बाथ्रायाबो स्पष्ट जे जोङो बिजों फरायनानै रावबो जाम्बा जाया रावबो जाम्बि जाया राव सोलोंनाय इंराजि सोलोंनायखौ जोङो गुरुत्व होनांगौ हिन्दीखौ जों गुरुत्व होगोन नाथाय जोंनिया नाम्बार 1आ जाबाय जोंहा बर' बिजोंखौ जों गुरुत्व होगोन आरो होनांगौ आं दिनै बेखायनो रायजो राजाखौ स्पष्ट खावलायदों जोंनि आइ आफाखौ आं स्पष्ट खावलायदं जोंहा बेवहाय जेबो गोनो गोथो जानो नाङा गिनो नाङा जे बिजों फरायनानै रावबो जाम्बा जाया दिनै जोंहा गोबां साइन्टिस्ट दङ दिनै जोंहा गोबां माने IASफोर दङ ACSफोर दङ डक्टरफोर दङ बिथांमोना माखासेया माने बर' बिजों फरायनानैनो फैदों बेखायनो बेयो मोनसे अमुलक बेयो मोनसे गिनाय बेखौ जोङो गोसोआव लाबोनाङा बे सन्देहखौ जों गोसोआव लाबोनाङा बे स्पष्ट खावलायनाय